Gossaigaon. Gwbaoni थांगासिनो जों. लामानि अबस्था नायदो फाग्ला बायदि डेन्जारखा जायगा नुनायखौ मोजां मोनलायबाय लामाफोरा बोसोरनि उनावहाय आं गंसेखौ थांनो नागिरदों दिनैहाय आं माने जों खारनांगौ मोसौ लांदोंमोन मोसौखौ लोगो मोनबाय मोजां दं दा बयबो मा जायगाथाय बे दा फानिजानि दंफैयो नै मोसौखौ लोगो मोनबाय नै दे हेल' होनलाय थाथ'दे होनबा दे थाथ' दे and welcome back to my channel. गोदान भिडिअ बयबो बरायबाय बेनिफ्राय बियो निउ इयारनि फार्स्ट ब्लग जागोन आंनि 2025 निउ इयारनि आं बेवहाय लाबोनायमोन बियो फार्स्ट ब्लग जागोन निउ इयारनि नायलांदों नोंथांमोनहा जोङो दायो थांगासिनो दङ गसाइगावआवहाय बेंकआव ओमफ्राय गसाइगावआवबो आङो थांनाया बुहुद बोसोर जाबाय दा दिनै थांनो नागिरदों ओमफ्राय थांगासिनो दङ दा वान वे एसे लामा मोजां मोनफैबाय दा खोनालांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानदों आरो बोसोर गोदानाव ब्लग खालामैखाय आङो लामा ससेयावसो हथात गोसोखांनानै लानो सानबाय नायलांदो फाइनालि सफैबाय नै लोगोफोर जोङो दा हाबलांसै बिथोरावहाय आइ हप खामानिया जाफुङो बेखौनो आर'ज गाबबाय ना खस्थ' खालामनानै फैनायनि खामानिया जाफुङोब्लानोथ' मोजां जाबाय जोंनि थाखाय सफैबाय नै जों अबस्थाया गोजां बोथोरनि खोथा आजां गोजांनाय गासिबो टाउन सारिन'लाय हनै हाबनोसै जों बेंकआवहाय ओमफ्राय मा डकुमेन्टस बियो जेरक्सखौ बानायना लाबोआखै बानायसै होननानैहाय दिनै बोथोरा बिराद गुसु जायगा अखा हादोंनो मोजांलै माथोखाय खालामनोसै भिडिअ खालामनो ना मोनाथाय Bener. Besar unaw Gossaigaon बेंकआव दोनै सारिन्दाव ओरैनो हर खामानि जायासै नामा नोंनाबो गैया जायाखै आरो नै बेवहाय हाबनानै थाबावबाय माबायानो पासबुकआनो हाबनानैसो थाबाय नै मेसिनावहाय ओमफ्राय आंनाबोथ' जायासै फेब्रुवारियावसो जागोननो नायनोसै सारिन्दावनाबो जायासै ओमफ्राय आंनाबो जायासै मा होनो साबिरना माबा प्रसेसिङाव थागासिनो दङ बेयो जाग्रा जानो नै रोनावबायसो मानसिफ्रा र' ओंखाम उखैथारबाय
सोआनो गोबाव फ्रि दखान दं थौदोलै हाबाब नोंसोरखौ हाला आङो खामानियाथ' जायासै नैबेना जाबाय मबाइल भेरिफिकेसना मबाइल आपडेटआ ओमफ्राय आंनाथ' जायासै ओमफ्राय मोननै खामानि मावना लानो हाबाय आङो बेखौनो गोजोननाय लाबाय ओमफ्राय माखासे खामानिया जायासै जिखुनु बेंकनि खामानिया जायाखै आरो दा फेब्रुवारियावसो जागोन होनदों फेब्रुवारियावसो फैनो खोथादों दा जोङो जाग्रा जानोसै जाग्रा जानानै डाइरेक्ट थांसै खामानिबो जायासै नै जोङो रुथि रुथासो जालानानै थांसै ओंखाम जानोसै नै दे जादो आंबो जानोसै फुरा थफि थफि होननानै जाखाबाय आंनि थाब जायो न'आव ओंखारफिननो थिनहरनो हाबाय लेबु दा सुबिदा जोंना खाजाया नाखौ दा सुबिदा ओरैलाय नाया खाथियाव ना फिसा माया बेखौना अनेक सारनि माबाखौ माबादों 밥 타거나 놔두고. Gossaigaon festival dia ang boys Lepas nubai thaiman Gossaigaon ni wall club ma club kan namanya bang Wali Tower Club sih. Lainnya mana? Tengok topin lagi deh, mama OTP pinan saya. Anda apa lagi tadi? जोङो नैबे फानि जानायाव दङ दा ओमफ्राय नै मिसखौ नेदों ओरैनो हरदों खोनायाखै ओरैनो हरदों जोंजों थांफासिगोन दहाय फन खालामबानो थाङो जोङो बेयाव नेखानो हायोमोन औ ए थांसै जों दा ज' लोगो मोनलायजोब्बाय मानसिफ्रा नायजाला दुगैनाय गैयिजों खासा खथाव जाजोब्बाय थ' थांसै दा लोगोफोर नै दायो मा होनो रुमाव मोनफैबाय ओमफ्राय भिडिअखौहाय आङो फोजोबनाय जायाखै लामायावहाय ओमफ्राय दा सफैबाय नै रुमावहाय दासोल' सफैदों दसे अर सायदोंमोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गासिबो माबोरै दङ अननानै नैबे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय माने नैबे मा होनो 2025नि बोसोरनि बे फार्स्ट ब्लग बेनिखायनो आङो नोंथांमोनखौहाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय सोंनाय जाबाय माबोरै दं खोन्थाहरबानो जाबाय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दा निउ इयारनि ब्लगबो लानाय जायाखै आरो भिडिअबो बानायनाय जायाखै बेनो फार्स्ट ब्लग बोसोर गोदाननि स' बेनिखायनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोसोर गोदाननि गाहाम हामलायनाय जासिबाय हेपि निउ इयार टु अल बाय बाय नेक्स्ट गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन